Hello, खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बैक टू द चैनल राजा खुंगुर यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आरो दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय दा दिनैनि भिडिअ'आ जेबो ट्रेभेल ब्लग जानाय नङा फुड ब्लग जानाय नङा ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय मा नैबे सप्तायाव नैबे उइकआव मोनसेबो ट्रेभेल ब्लग खालामनो हायासै बेनि थाखाय नोंथांमोननाव निमाहा बिनाय थाबाय आरो दिनैनि भिडिअ'आबो ट्रेभेल ब्लग जानाय नंखाया मानो होनोब्ला दिनैनि गोथार बर' बिजों सान दा बिनि सोमोन्दै आङो नोंथांमोनावसो एबार सोंथि खालामनो नागिरदों मानो होनोबा नोंथांमोना आंनाव गोबां सोंथि खालामबाय थायो दा एबार सोंथिया जाहैबाय नोंथांमोननिफ्रायसो दा नैबे बर' बिजों सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो दा बेखौ नोंथाङा गाहायाव कमेन्ट्स बक्सआव एन्सार होबानो जाबाय मानि थाखाय फालिनाय जायो बबे मायथाइनिफ्राय फालिनाय जादोंमोन मानो बर' बिजों सानखौ फालिनाय जायो बिनि सोमोन्दै नोंथाङासो एन्सार होनांगोन दा खोथाया जाहैबाय मा माखासे भिउवार्सफ्रा सानसे भिडिअ आपल'ड खालामाबानो ओरैबायदि मेसेज हरो कमेन्ट्स खालामो मानो दिनै भिडिअ आपल'ड खालामासै बिदि होननानै दा ओंखायनो आं ससेबाबो नोंथांमोननि थाखाय टाइम दिहुननानै भिडिअ बानायबाय आरो सानफ्रामबो दैलि आपल'ड खालामनांगौआ बिराद गोब्राब हार्ड बेयो इजि खामानि नङा सानफ्रामबो कन्टेन्ट दिहुननानै भिडिअ बानायनांगौआ बिराद गोब्राब खामानि ओमफ्राय खस्थ' मस्थ'आबो खालामो आरो ओमफ्राय दा बिदिनो आं ओरै ससे खालामसाबसै दिनै दा बर' बिजों सान हिसाबै दा जोंनि बर' देबनागिरि स्क्रिप्ट लिरनाय बेखौ आरो मिडियामाव जोंनि दा स्कुलाव फरायनो मोननाय कलेजाव फरायनो मोननाय दा बेफोर आगोल गैयामोन दा बेनि थाखायनो आङो ससे खन्थाइ लिरदोंमोन आगोल उन्दैयावनो लिरनायमोन 2013 लिरनायमोन 13 ना 14 बेयाव दा बे खन्थाइखौ आङो फरायनो आखायाव लाबाय मानो होनोब्ला बेफोरबायदि खन्थाइफोरा जुदि नैबे जोंनि बर' बिजोङाव जुदि देबनागिरि स्क्रिप्टआव लिरनो मोननाय नङामोनब्ला थानाय नङामोन आगोलथ' मारै लिरो बेखौ नोंथांमोना मिथिखागौ स्कुलफ्रावबो कलेजफ्रावबो बिदि फरायनो जोंनि दानि बायदि बिदि नङामोन दा बेनि थाखायनो आङो गोसोखांनानै बर' बिजोंखौ सनमान होनानै दोंसे खन्थाइ फरायनो लाबाय एक्सुवेलि दिनैनिया बर' थुनलाइ सान नङाब्लाबो दा खन्थाइनि मुङानो जाहैबाय माबोरै फोरमायनो गोसो सिंनि लाखोमानाय लामा गोथे जाना खेंनो हायै हां थिफुं थिफुं नोंनि सेर सेर खालिबोल' सिरि सिरि मेगनजोंल' सोरजिसुला आखुबोल' अराय सोमखोर महरा नोंनिबोल' गोसोआ हांखुर मोनगोननि मिजिंजों बावनासा जाना सोरगोनि हाथरखि थुख्लायनो माबोरै फोरमायनो नोंनि सेराव गोसो सिंनि खोथा गासैबो गोरबोआवनो सिमां बादिसो दा खन्थाइया जोबोद गुसुं ओमफ्राय खन्थाइयाथ' जेबो बबे एंगेलजों लिरनाय खन्थाइ बेखौ नोंथांमोना थाल मोननाय नङा ओरैबायदि जानला मोनलासो बे खन्थाइया जेबो माबायाव गोलैया खौबाबो गोरोबनाय नङा जानला मोनलासो दा थेवबाबो दिनै बे खन्थाइखौ आवरायनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि नैबे ससे खन्थाइखौबो मोजां मोनगोन आरो बर' बिजों सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो नोंथांमोना गाहायाव कमेन्ट्स खालामगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो आगदाथिनि बेल आइकनाव प्रेस खालामदो जाहाथे नोंथाङा आंनि लेटेस्ट गोदान नटिफिकेसन भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंनिसिम नटिफिकेसना सहैनायनि थाखाय दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै गोजोन्थों मोननिसिमबो बाय बाय